बिदिब्ला नोंथांमोना नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि धरनाया फिन जागायफिनबाय सोमावसारनाया फिन जागायफिनबाय 125थि एमेन्डमेन्ट बेखौ जुदि खालामाबा BTR गोरोबथानि जेसेबांखिनि दफा दंमोन बैखौ जुदि इमप्लिमेन्टेसन एबा मावफुङाबा बेनि हेंथायै बेबादि सोमावसारनाया जागायलांबाय थागोन लाख लाख सुबुं मास गेदारिं खालामनानै सरकारनि हेंथायै सोमावसारगोन डेम'क्रेटिक आन्दोलन खालामगोन आरो जुदि सरकारा जेबो गोसो होथाराबा जाबायदि कमिटमेन्ट होदोंमोन भारत सरकारा बैबादि कमिटमेन्ट होनाय बायदि जुदि खामानिखौ मावाबा बे सोमावसारनाया आलादा रायजो बड'लेण्डसिमबो थांफिनगोन जाय बड'फा बिथांनि सिमांमोन स' बड'फानि सिमांखौ मोगथां जाफिननो थाखाय आलादा बड'लेण्ड दाबिनायनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायलागै थांफिनगोन जुदि सरकारा BTR गोरोबथानि दफाफोरखौ सुक्तियाव थानाय दफाफोरखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामाब्ला बेबादि थांखिजों आरो 6टा हारिनो ST होनायनि सायाव जाय हारिफोरा क्राइटेरियानो जाया बै हारिनो माने नेक्स्ट जे इलेक्शन फैबाय बै इलेक्शनाव भट मोननो थाखाय माने भट बैंक पलिटिक्स बे भट मोननो थाखाय जाबायदि 6टा हारिनो ST होनायनि मोनसे बाथ्रा सानबाय थादों सरकारा बेनि हेंथायैबो बे बिग्रायनाया स' बे बिग्रायनाया BTR गोरोबथा आरो 6टा हारिनो ST होनो नागिरनायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनफ्रोमबो खैफोदनि समाव गसङो आरो दिनैबो जों नुदों जायफोर मानसिफोरा गोबां हारिनि बाथ्रा बुङो दिनै एसेबां गिदिर खैफोदनि समाव आरो बेबायदि गोरोबथानि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रानि समाव बै मानसिफोरा बयबो सिरि सिरि दंजोबो नाथाय BTC इलेक्शननि समाव बिसोरनि खुगाया जोबोर गोफार महरै नुजाथिदोंमोन नाथाय सबसे गिदिर खैफोदनि सम दा बर' हारिनि गेजेराव बे जाहैबाय मा 6टा हारिनो जुदि ST होयोबा जोंनि हारिया खहायाथ' जागोन निश्चय खहायाथ' जागोन गोबां बिथिङै जों खहा जागोन नाथाय बे समाव रावनिबो खुगाया गेवाखै फानसौनि खुगायाव संख्रि होनाय बायदि जानानै दङ स' बेखौ लानानैनो बे धरनाया नोंथांमोना बुजिदों बे बर' हारिनि थैनाय थांनाय थामोनथाजों लोब्बा दं बे सोमावसारनाया आरो बे सोमावसारनायाव गासैबो बर' माहारिनि सुबुंफोरा सापर्ट खालामनाया दरकार बेवहाय किन्तु परन्तु नाथाय दिहुननानै गावखौनो बिराद दिन्थिनायनि सम नङा बे समाव जायखिजाया मोजां खामानिखौ जुदि सोरबा आफादा मावो बेवहाय सापर्ट खालामनायनि सम राजखान्थिया दिनै फैगोन गाबोन थांगोन लिडारा दिनै फैगोन गाबोन थांगोन फैगोन थांगोन इलेक्शनाबो जाबाय थागोन लिडारा फैबाय थागोन थांबाय थागोन नाथाय हारिया अराय थागोन आरो बै हारिनि मोनफ्रोमबो जेंनानि समाव नोंथाङा जुदि गसंथेयाबा दिनै हारिया खैफोदाव गोलैगोन आं मैया मोनसे भिडिअ नुदों मैयाबो नुदों नामा दिनैबो नुदों दिनैनि भिडिअ जानांगौ एबा मैयानि भिडिअ जानांगौ बेयो नुदों मा हाग्रामा महिलारि सारा मोनसे बाथ्रा बुंदों जे BTR गोजोन गोरोबथानि जि मावफुंनाय इमप्लिमेन्टेसन बेनि सायाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे बे सुक्तिखौथ' आं खालामाखै माने बे सुक्तिखौ हाग्रामा महिलारिया खालामाखै आरो बेनि माखासे मावफुंनांगौ आं मावफुङा जायफोरा सुक्ति खालामदों बेफोर मावफुंगोन आङो BTC गोरोबथाखौसो खालामदों बेनिखायनो BTC गोरोबथानि मावनांगौफोरखौसो आङो मावगोन बा बैहाय माबाफोर थालांदोंबा बेखौसो आं मावफुंगोन स' बेयो बर' हारिनि थाखाय आंनि बादिबा दुखुनांथाव बाथ्रा जादों बेयो मानोना बे जि गोरोबथा बे गोरोबथाखौ नोंगौ बिथाङा खालामाखै नाथाय बिथाङा दिनै सरकाराव दङ आरो सासे बर' मानसि बिथाङा नाथाय बिथांनि बाथ्राया माने बांद्राय अभार पलिटिक्स जाबाय आरो ना अभार पलिटिक्स जाबाय स' निश्चय बे बाथ्राया सैथोमोन बिथाङा बे गोरोबथानि सायाव 1%बो मावनायनि टारगेट गैया आरो NDFB बिथांफोरनि थाखायबो बे दुखुनांथाव बाथ्रा मानोना रन्जन दैमारि बिथांखौ बिथाङा बुंदोंमोन मा आंनो टाइम नाङा बख'नो हागोन नाथाय बिथाङा बे सुक्तिनि गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायाव जेबो गोसो होआ बा मावफुङा होनना बुंबाय डेट मिन्स रन्जन दैमारि बिथांखौबो बिथाङा उदां अख्राङाव लाबोनायाव जेबो बिफाव लानाय नङा बेबायदि आं बुंनांसिगोन बिथाङा बे गोरोबथानि फारसे 1%बो खामानि मावा बे बाथ्राया रोखा बेयो जोंनि हारिनि थाखाय दुर्भाग्यजनक जाहैबाय सासे लिडारा जोंनिया माने एसे साइड जानानै थाबाय बे गोरोबथानि प्रति बिहा दया मरम गैया फोथायनाय गैया मोजां सुक्ति नङा बेबायदि साननाय बिथांनो निश्चय थानो हागौ थायाबो जानो हागौ जायखिजाया BTC गोरोबथानि दफाथ' मा मावफुंनांगौ दंबो दासिम आंनि नोजोराव जेबो मावफुंनांगौ गैया
स' बुंनो थाङोबा दाबो बिटिसि आरो बिटिआर बेनि जि कनफिउजन बेयो नेताफोरनि ब्रेननिफ्राय खाराखै बुंनो थाङोबा बिटिआरआ बिटिसिआनो नाथाय बे मोनसे माने मडिफिकेसन आपग्रेडेसनमोन स' बेखौ मावफुंनाया बिथांनिबो कर्तब्य होननानै आं सानो मानोना बिटिसिनिनो मोनसे रोखोमनि बे सुक्ति अब्ला बिथाङा बेखौ एक्सटेनसनखौ मानो मावफुंनो हाया बेखौ मावफुंनायाव मानो बिथाङा गोसो होनो हाया बेखौ बिथाङा हानांगौमोन आरो बिथाङा बिजेपिजों एलायन्सआव दङ आरो बिजेपिजोंनोथ' गोरोबथा जानानै बे सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन ना बिजेपि सरकारजोंनो बिदिब्ला बे खामानिखौ बिथांनि थाखाय मावफुंनाया जेबो गोरा बाथ्रा जानो हाया बिथाङा बेखौ जास्ट बुंनांगौ सरकारखौ अब्लानो बेयो जागौमोन स' बे गासैबो पलिटिकेल बाथ्रा जाबाय निश्चय माबा मोनसे पलिटिकेल प्लास माइनास दं बेवहाय आरो बे पलिटिकेल प्लास माइनासनि थाखायनो बिथांनि रावा दिनै सोलायबाय बबेखानि बिथाङा बे गोरोबथाखौ माब्लाबा एक्सेप्ट खालामखायाखै नाथाय रन्जन दैमारि बिथांनि बेलायाव दानो बख'नो हायो बेबायदि बुंदों स' बिथाङा डाइरेक्ट नङाबाबो इनडाइरेक्टबाबो एनडिएफबिनि जेंनाखौ फोजोबबा बेबो मोनसे मोजां जागोन बिथांनि थाखाय जियानो जाया मानो आं दिनै नोंथांजों मोननै बाथ्रा सावरायबाय गोबाङानो रागाबो जोंनो हागौ नाथाय नोंथाङाबो बे बाथ्राखौ साननाया मोजां सासे बर' मानसिया बा सासे बर' नेताया सासे बर' हारिनि लिडारा बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया अरायबो बर' हारिनि थाखायनो खहा गोनां आगोलनि समाव बेबायदि गोबां जाबोदों आरो बेबायदि गोबां जानायनि थाखायनो दिनै जों बेबायदि अबस्था आरो दिनैबो जोंनिया माने बियो नोंनि बे आंनि बिटिआर गोरोबथा खालामदो सोरबा बिसोरसो खालामनांगोन आंनिया आंनिखौ आं मावगोन स' नोंनि आंनि साननाया दाबो जोंनि नेताफोरनिफ्राय ओंखाराखै बेबादियाव बर' जातिया माबोरै उन्नति जानो स' बेखिनिखौनो बुंबाय जास्ट आंनि बे मामोन मोनसे एनालाइसिसमोन बेवहाय हाग्रामा महिलारि बिथांनि फारसे आं जेबो गाज्रि बुङाखै जास्ट बिथाङा जुदि बुङोबा बे सुक्तिखौ मावफुंनायाव आंबो सापर्ट दङ ओरैनो मोनसे सोदोब होनबाबो जोंहा लाब जागौमोन नाथाय बिथाङा डाइरेक्ट बेखौ रिजेक्ट खालामबाय जे मावा बिथां जे बे सुक्तिखौ जायफोर खालामदो बिसोर मावथों बे बाथ्राखौनो बुंदो बिथाङा नाथाय बिथाङा बुङाखै जे बे मोनबो सुक्ति नङा बेबायदि बुङाखै बुंनायालाय बिथाङा स' थेवब्लाबो बिथाङाबो एसे जुदि सापर्ट थानायमोनबा बेयो एसे मोजां जागौमोन खोनानायाव गुबुन हारिया माने सानबाय देट मिन्स बर' हारिया खौसेथि गैया गोरोबनाय गैया बर'नि नेताफोरा मा गावबा गाव आदा बुगाव बेखौनो सानसिगोन आरोना स' जियानो जाया मानो समा खिन्थासिगोन मा जायो बोरैहाय मा जायो स' बैफोर बाथ्राफोरखौ खोनानानै गाज्रिबो नाङो दुखुबो नाङो मानोना जोंनि हारिनि नेताफोरा खुनु गोरोबनाय गैया खुनु बिथिङाव मोनसेबो प्लेटफर्माव माने खौसेथि लामायाव फैया माने गासैबो बिथिङावनो एन्टि गोजा माने गोरोबलायखाया आरोना माने बियो नोंनि बियो आंनि बेबायदियावनो दङ आरोना स' गासैबो बिथिङावनो मा गोरोबलायनो नागिरा बेखौनो आं बुंनांसिगोन दा बाखि दुलाराय बर' फरायसा आफादा जाबायदि होस्रिख्रावदों बे होस्रिख्रावनाया जुदि पजिटिभ वेजों थाङोबा थारैनो जों बर'फोरा बै गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनायाव माने जाफुंनो हागोन बर' मानसिफोरा बेबायदि आं बुङो मानोना जोंनि हारिया माब्लाबाबो होस्रिख्रावालासे माब्लाबाबो धरना खालामालासे बिग्रायालासे जेबो मोनफेराखै लोगोफोर बिनिखायनो जों दिनै बेबायदि खालामनांगोन आरो लोगोसे मोनसे बाथ्राया बेबो बैबायदि जोंनि दाबि दावा खालामनायाव जोंनि गेजेरनिफ्रायनो गोबां हेंथा हेंसिया गोबां दिननिफ्रायनो दङ गोदोनि समावबो दङमोन दाबो दङ उनावबो निस्सय थागोन